गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय जाबाय। बेनि उनावहाय आंनि भिडिअखौ अननानै नायलांजोबदो नोंथांमोनहा आरो नायनायजों लोगोसे साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होबानो जाबाय। ओरैहाय मेन रड पाग्ला बाबानि सेरावहाय बिबार बारिखौ मोजां नुखायोबो ना। सरका बियो मेन सरका। नैरैहाय साइडआव मा दङ नायलांसै दानिया। बर' हारिमुनि गासिबो दामग्रा देग्रा दंजोबो बाहाय। नैबे मारै जाखो मिथिला। माबा मुस्लिम लिरलानाय दङ। बै बेंगलिनि मुस्लिम जायो। ओमफ्राय नैबेहा मा जाखो मादाहि बरिया जोंना माथो बाराखिसै बिबारा बारगानाय बायदि जाबाय। नै मालाय उन्दैफ्रा जि फटक लासोगारदों। जों दानिया सिङाव हाबनोसै बेरायनो। लाइटिंजों बिराद मोजां नुखायोबो मोनायावहाय। गारि फैगौ ना माने फै हाबलांसै जोङो एबार। ओरैहायबो बरियाखा बिराद मानसि बेरायनो फैयो। ओरैहाय नायदो हाबलांसै जोङो ओरैहाय। मेन गेटआ बेनो हाबबाय जों मेन गेटजों। नायनोसै सिङावहाय मा मा दङ। अरिजिनेल जोब गासिबो गायनाया। गायखानाय आगोलाव दङना देरबायना दा। एकदम बै आर'नाइ साजायनायखौ बिराद मोजां नुखादोंना। माने कालारखौ गोदान होजोबदोंना ओंखायनो मोजां नुदों। नैबे जाहैदों आइदै बेखौ जि मोजां नुखादों नै गोदोनि डिमापुर रायजोनि बर' रायजोनि। जोंना मोजां जाया मालायफोरनासो। बरिया मोजां नुखायोना। लाइटिं होबा मोजां जागोन। बिराद मोजां नुहुरखायो नै लोगोफोर सिनारिखौ। ग्लास फैयोलै मालाय मानसिफ्रा बयबो देनला माने टाइम पास खालामनो बिराद मोजां जाबायबो नालाय। नैबे जाहैदों बर'नि बागुरुम्बा मोसानाय दल दामनाय। बे आर'नाइ आखिनायखौ जा मोजां नुदोंना। मदार्नायसिम नुयोना नै बै सिनखौ। मोसौ फुलखौ सारि सारि बिदि मोजां गायखादों। जि मोजां बारदों माने बिबारानो साया जाबाय। गासिनो सबफुजोब बियो। बमा गावदोंलै लोगोफोर देवालिमोन जों बेरायखालि। थम थम थाब्रा फेफर फाफ्रा खोनाबाय थाथारदों। बरिया जाबायलै बम गावदों बम। जा डिस्टार्ब खाना
बम गावनाय खोनाफैबाय थादों माने दस्राफ्राव गावनायफोरखौ खोनाफैजोबदों आरो बार फुदोंमोन ना थाब बसायनानै गेन्दाखौ होजोबोबा गेजेरावथ' होबा गाज्रि नुगोन माने हाग्राया नैबे जाहैदों बड'फा उपेन बर'नि बिफा बै जों एसे खाथियाव थांनो मोनबा आराम जागौमोन ना जों बहा थांनो मोनबावलायखो दा मोनानानै ओमफ्राय आं मोनसे खोथा बुङोलै लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामदो आंनि भिडिअखौ नायल' साबस्क्राइब खालामदो नोंथांमोनहाथ' मिथिखागौना बे जायगाया बबेनि बयबो मिथिखाजोबगौना आं खिथाबाय थानाङा नायनानै सिनायखाजोबो नङा होमबा लोगोफोर ना मा होनो ओरै गिदिंनानै थांसैमोन मोनबा गिदिंबा हो होमबालाय होनबा गिदिंफिनसै मेन अफिस बड'लेण्डनि बेहाय मा होनोमोनलाय बिदिखौ पार्लियामेन्ट हाउस ना पार्लियामेन्ट हाउस एसे डेभेलप जानायनिबो खालामनांगौबा जायगाफोरखौ डेभेलप जायोबा माने गुबुन जायगाफोरनिफ्रायबो मानसिफ्रा फैगोन ना बाहायनो लानोसै फट'खौ उन्दैफ्रा जि फट'क लाफैदों थ'दो मालाबा थांफिनसै